खुलुमबाय स्टुडिय'आव उदांस्रि मुसाहारि दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव मुंदांखा देंखोगिरि आरो महरगिरि रुंसारि जुबिन गार्ग बिथांनि गुवाहाटी काहिलिपारायाव थानाय न'आव थांनानै नखरनि सोद्रोमाफोरखौ लोगो हमना मान बिलाइ गथायनाय जायो आरो रुंसारि बिथांनि थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नखरनि सोद्रोमाफोरजों अराय मदद होफानो रादाय होयो। लोगोसे एबसुनि आफादगिरिया फोरमायथियो जे थांनाय बोसोराव एबसुनि 57थि बोसोरारि जथुमा सोलिनाय समाव जुबिन गार्गजों फननि गेजेरजों सावरायनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा लन्दनाव शुटिं थानायनि थाखाय सम होनो हानाय जायाखै। नाथाय 2026 इं मायथाइयाव एबसुनि हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय खोथा होदोंमोन। नाथाय बे खोथाया खोथायैनो थालांबाय होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दुखु मोननाय फोरमायथिदों। सनापुरनि कामारकुसियाव रुंसारि बिथांखौ सावनाय थावनियाव थांनानैबो मान बावहोनाय जायो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उमेश दैमारि, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, नेहाथारि बिरखां नार्जारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो थुनलाइयारि नेहाथारि मिनिसोरां ब्रह्म बिथां आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथांजों लोगोसे जिल्लानि मावथि दैदेनगिरि आरो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देस्वर दैमारिजों लोगोसे जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। खुलुमबाय स्टुडिय'आव उदांस्रि मुसाहारि दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव मुंदांखा देंखोगिरि आरो महरगिरि रुंसारि जुबिन गार्ग बिथांनि गुवाहाटी काहिलिपारायाव थानाय न'आव थांनानै नखरनि सोद्रोमाफोरखौ लोगो हमना मान बिलाइ गथायनाय जायो आरो रुंसारि बिथांनि थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नखरनि सोद्रोमाफोरजों अराय मदद होफानो रादाय होयो। लोगोसे एबसुनि आफादगिरिया फोरमायथियो जे थांनाय बोसोराव एबसुनि 57थि बोसोरारि जथुमा सोलिनाय समाव जुबिन गार्गजों फननि गेजेरजों सावरायनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा लन्दनाव शुटिं थानायनि थाखाय सम होनो हानाय जायाखै। नाथाय 2026 इं मायथाइयाव एबसुनि हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय खोथा होदोंमोन। नाथाय बे खोथाया खोथायैनो थालांबाय होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दुखु मोननाय फोरमायथिदों। सनापुरनि कामारकुसियाव रुंसारि बिथांखौ सावनाय थावनियाव थांनानैबो मान बावहोनाय जायो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उमेश दैमारि, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, नेहाथारि बिरखां नार्जारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो थुनलाइयारि नेहाथारि मिनिसोरां ब्रह्म बिथां आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथांजों लोगोसे जिल्लानि मावथि दैदेनगिरि आरो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देस्वर दैमारिजों लोगोसे जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो।